जोबनायाव आङो दिनैहाय 2026 मायथाइनि मागो दमासि बेनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों आसा खालामदों बै फैगौ बागुरुम्बा दोहौ बे हाबाफारियाव जाहाथे जोंनि गासै रायजो राजा आरो जोंनि दैदेनगिरिफोर संगठनफोरनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गासै माने खुंथाय राजनिथियानो जा स्पर्ट्सनियानो जा कालचारनियानो जा एभ्रिथिं माने फिल्डनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ माने गोसो गुदुङै नायफिननो थाखाय गुरै खावलायदों आरो जायफ्रा बाहाय सफैनो हाया जाहाथे न'आव थानानै टिभिफ्राव नायनानै मबाइलफ्राव नायनानै मिडियाफ्राव नायनानै जाहाथे एन्जयमेन्ट लायो आरो मोसाखावरि बिथांमोनखौ थुलुंगा होननानै 17 थारिख बा 17 थारिखनि जेनोखि बागुरुम्बा दोहौ बेखौ गरजियास खालामो बेखौ गुरै खावलायनाय जाहैबाय लोगोसे जोंनि बे हाबाफारिखौ माने गासिबो माने जेरैबो बिथिङै हेफाजाब होनानै माने जोंखौ खामानि मावहोनायनि थाखाय बा प्रग्रामखौ माने खालामनायनि थाखाय जों आसामनि मानगोनां जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो लोगोसे गासै माने आसाम सरकारखौनो साबायखर बावदों आरो बेखौनो बुंनानै आं आंनि बे सुंद' मेसेज होनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।